बयनिसिमबो गोजोननायखौ जासिबाय। दिनै 7 अक्ट' दिनै जोङो खुंनो लानाय खौसेथि बर' सुबुं आफादनि 12थि बोसोरसालिया जथुम्मा आरो बेजों लोगोसेनो 6थि नै बोसोरारि धेमाजि जिल्ला खौसेथि बर' सुबुं आफादनि जथुम्मा, बे जथुम्मानि बानजाय आफाद, जे बानजाय आफादखौ दिनै जोङो सानजारि नोगोराव थानाय बोखावजाय लखिमपुर जिल्ला XBLT वेलफेयार ससाइटिनि जोङो अफिसखौनो दिनै बानजाय आफादनि मावख' हिसाबै जोङो लाथ'बाय। दा बेनि अफिसनि गेजेरजोंनो जोङो जे फैबाय थानाय जे 30, 31 आरो फेब्रुवारि 1, 2026 अक्ट'आव जे सानथामनि मेहेरगोनां हाबाफारिजों जि खुंनो लानाय हाबाफारि, बेनि माखासे मावनो गोनां हाबाफारिफोर दङ। बिजाब बर'नायनि खोथा दङ, बानजाय आफादा बिसम्बि बर'नायनि खोथा दङ आरो खौसेथि बर' सुबुं आफाद आरो धेमाजि जिल्लानि खौसेथि बर' सुबुं आफादा खुगा लाइसि बर'नायनि खोथा दङ। दा जों बेखौ फारि फारि जोङो दानिफ्रायनो जोङो डिपार्टमेन्ट वाइसआव जोङो मावनो थाखाय जोङो बिथोन होनानै दोनदों। दा बिथांमोना बेबायदियैनो खामानिखौ मावलांगासिनो दङ। आसा खालामदों जे जों दिनै बोखावजायै लखिमपुर जिल्ला बा धेमाजि जिल्लानि सिङाव थानाय जोंनि सानजारि नोगोर सिमेन्ट-सापरि बा धेमाजि जिल्लाखौनो जों होननांगोन। जोंनि जायगायाव जे जोङो जिहेथु माखासे गिदिर गिदिर मिटिंफोरखौबो खुंबाय थादों आरो जों जिहेतु खौसेयैनो दङ जे जोंनाव थानाय बिभिन्न जाथि जनगोष्ठीनि जे आफादफोर दङ, जोङो जिहेतु जयैनो दं हिसाबै जे जोङो बानजाय आफादावबो गोबां बिबानाव जे जोङो सोसननानै लानाय जादों गुबुन हारिनिफ्रायबो। आरो जोंनि अर्गेनाइजेसनफोरनि माखासे दैदेनगिरिफोराथ' फ्राय जोंना बेवहाय दंखाजोबो। जों डिपार्टमेन्टखौ अलरेडि गासैबो जाबाय, खिन्थु मोनफा मोननै एसे दंबावो। जों बेखौ दिनैनि गेजेरजों जोङो सोनानै आबुं महर दानानै लागोन। दा बेखौ जोङो दानो थाखाय जोङो दान्दिसे उनाव जिरायनानै मोनसे हाबाफारि लागोन। बे हाबाफारिनि गेजेरजों जोङो थि खालामनानै लानाय जागोन।